Phujani ओंखाम संदों लोगोफोरनि Phujani ओंखाम अमा बेदर आलुआ हरदो सनो सिख्लाफोर दं हेलो एवरीवन खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरलायबाय लोगोफोर आंहा दिनैबो खामानिया बिराद बिजि न'नि खामानि दोनथ'नानैबाबो आङो बिजावजालिमोननियावहाय बिराद बिजि जानानै थादों आरोना मानो होनबा जोंहा बिजावजालिमोनाहाय फुजा होदों आरोना लोगोफोर आं मैयानि भिडिअ बुंदोंमोन ना लोगोफोर मैयानि भिडिअ आंहाबो खामानि दामानि थानानैहा मोनागुलायलांबाय आं थांनो मोनासै ओमफ्राय माने दिनैहाय बिमा बिसहरिनो बावनानै जानाय लोंनाय सोलिगासिनो आरोना लोगोफोरखौनो ओंखाम ओंख्रि संखांजोब्बाय जोङो ओमफ्राय दा न'आव दुगैनो फैदोंमोन आङो दुगैनानै दा ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर आसा खालामना थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन होननानैहा ओमफ्राय आं दा डाइरेक्टलि बिसिनाव थांसै ओमफ्राय ओंखाम जाहैनोसै आरोना लोगोफोर आरो न'खरसेनाव दंबावो दिनैहाय फुजाया दा बेलासियावहाय बिसिनाव थांलायसै आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफ्रा आंजों लोगोसे आंनि भिडिअखौबो ना मा होनो लोगोफोर दे गोदो बिदिबा जों डाइरेक्टलि फुजायाव थांसै आरोना जोबथासो भिडिअ खेबजागोन खेबजाथाय लाजियोना लोगोफोर रागा जोंलाबायो भिडिअखौबा नायनोसै माबायदिहाय जागासिनो हनै सोरबा सोरबा आंहासो लास जालायलायबाय जेरावबो लास जायो आब'मोना बेबायदि होयो आरोना खांख्ला थुनानैहाय फुजा होयो बेबायदि जोंना बिराद इन्टारेस्ट खालामबाय लोगोफोर दसे जायै लोङै नै आं न'आव फैथ'बाय आरोना एकदम ओंखाम जानानै उदै ब्रां ब्रां मोनजोबथारबाय लोगोफोर दसे न'आव फैथ'बाय आङो बोरायाबो फैबायमोन फैनानैहाय ब' थांबाय ओंखाम जानो ओमफ्रायहाय आंहा जाखांग्रोनानै फैबाय आरोना लोगोफोर दाबो दंबावो आलासिफोर माखासे ओंखाम जाथ'वाखैनो रावबो दा दसे फैथ'बाय रावबो गैया जोंथिं जानाय गासिबो दंहैजोबो आरोना लोगोफोर न'खरा बिराद बुरजा 11 ना 12 घर जाहैयो गासै मोनसे न'खरनिनो जोब ओमफ्राय बावनो थाहैजोब्बाय आरोना फिसा फिसौ गासैबो बोराय बुरै सब न'आनो थाला होजोबनाय जोब आरोना लोगोफोर बयनाबो ज' ज'खा नालाय जोंना जेराव थाङो बाहायनो जेखि खामानि जाया मानो जेरावबो ज' ज' जाजाय मावलायनाय जालायनाय जोबखा आरोना लोगोफोर नायनोसै बेवहाय दा जाखां लोंखां खामानि दामानि फोजोबनानैहाय बै न'खरसेनाव थांनो हागोन ना हाया खेराइ फुजा दं आरोना लोगोफोर बिसोरनावहाय नायनो थांनो हागोन ना दा मोनाबिलियावहाय नाजानोसै दा मा टाइम जायो बाहाय बेनोसै लोगोफोर मावनाय दांनायानो आरोना खामानिफ्रा न'नि खामानि दोनथ'नानैबाबो ज' जानानै मावनांबाय आरोना लोगोफोर ज' जाबाय लोंबाय आं जाखांग्रोबाय आरो बिजावजालि माखासेफ्रा जाखांबावाखैसो आरोना जाबावाखै एसे लादों बिसोरो आंहाथ' बिदिखौ मोजां मोना नालाय ओंखायनो आं जाग्रोबाय आरोना लोगोफोर दंफैथ'यो आं न'आव दा नै न'नि गारै जिरायथ'नानै थाथ'बाय थांफिनसैलाय आरो एसे थानानै ओंखाम जागोदानबा मावनो हाया लोगोफोर आं खामानि मावनो हाया ओंखाम जागोदान